सरगम नार्जारिया थांनाय 17 फेब्रुवारिनिफ्राय न'निफ्राय ओंखारलांनाया दिनैसिमबो न'आव फैफिननो रोङाखै। सरगम नार्जारिखौ नागिरना हालाय हाफाय जानांदों नखरा। बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि सिङाव थानाय कुमगुरि गामिनि थागिबि सरगम नार्जारिया थांनाय 17 फेब्रुवारि खालारनिफ्राय न'निफ्राय ओंखारलांना दिनैसिमबो न'आव फैफिननो रोङाखै। नखरनि सुबुङा गोबां नागिरसेयावबो नागिरना मोनाखै सरगम नार्जारिखौ। बेनिखायनो सोरबाफोर बहाबाफोर नुसनबायोब्ला 7638811710 9101925502 जानबुं नाम्बाराव फोरमायहरनो खावलायदों। जाथायाथ' मानसिया दिनै सप्तासेसो सिगांनिफ्रायनो गोमानानै दङ। गामिया कुमगुरि गामि, सरगम नार्जारि। दा बबेयाव दंहैयो जों नागिरबाबो मोनाखै मानसिखौथ'। रायजोफोरखौ खावलायनाया बेनो बहाबाफोर लोगो मोनबाय बायोबा हरखाब जोंनो खबर होबा मोजां जायो। जों नागिरनायाथ' नागिरगासिनो दङआनो, इनफरमेसनबो होजाबाय, थेवबो जेबो खबर गैया दिनैहालागै। ओंखायनो जों रायजोनि खाथियाव खावलायदों, सोरबाफोर नुसनबायदोंब्ला जोंनो बे न'खरनो थाबै खबर हरोब्ला जोङो मानसिखौ मोनफिनगोन आसा दङ आरो। न'आव एसे दङ दंनाया, गोबावानो जाबाय बियो। सिकित्सा लानानै हामदोंमोनबो गेजेराव, ओमफ्राय ग्रोब उनाव जाखारफिनबाय। ब्रेननि माबा नालाय बिनो हामथारा, ओरैनो हामथ'ना थायो, ग्रोब जाखारफिनो। बेबादि अबस्थाया आगोलावबो एसे जाखांबाय, बबेबा थाहैनानै गोदाव सोराव नागिरना लाबोलायनाय। दा एबारनि खेबखौ खिन्थु संनानै मोनथाराखिसै आरो, गोबाव जाबायानो। नायथु मोर गाँवर ओसररे कुमगुरि गाँवर मोर निजर भतिजा लरा सरगम नार्जारि। তেওঁ আজিৰ পৰা এসপ্তাহমান আগতেই ঘৰত নাইকিয়া হৈছে। ক'ত আছে আমি বিচাৰি পোৱা নাই আৰু, বিচাৰ কৰি আছোঁ কিন্তু উলিয়াব পৰা নাই। কোনো সূত্ৰই আজিলৈকে আমাক একো খবৰ দিয়া নাই। সেইকাৰণে ৰাইজৰ ওচৰত আহ্বান মোৰ এটা, যাতে ক'ৰবাত যদি তেওঁক লগ পায় তথাপিও আমাক এইটো পৰিয়ালত যেন খবৰ দিয়ে, তেতিয়াহ'লে আমি শান্তি পাম আৰু মানুহজনক আমি উদ্ধাৰ কৰিব পাৰিম। এইটোৱে ৰাইজৰ ওচৰত কামনা। তো ঘৰৰ অৱস্থা একেবাৰে বেয়া। এতিয়া মাক এজনী আছে, মাকেও আৰু তেওঁৰ ভায়েক এটা আছে আৰু আত্মীয় কুটুম্ব আছে। এতিয়া মানে বহুত অৱস্থা বেয়া আৰু পৰিয়ালৰ মাকৰ কাৰণে, বিশেষকৈ মাকৰ কাৰণে এতিয়া একদম জুৰুলা অৱস্থা। গাঁও কুমগুৰি, পোষ্ট অফিচ ৰূপহী, ভূঞাপাৰা গাঁৱৰ একেবাৰে লগতে আৰু লগালগি। भुयापारा कुमगुरि लगालगि गाँव। सप्तासेसो आगोलनि सिगांनो न'निफ्राय ओंखारलांदोंमोन फुङावनो, बिनिफ्राय न'आव फैफिनासै आरो। बेयाथ' लंपेन्ट जिन्स लंपेन्ट गानदो आरो ओमफ्राय सार्ट गानदो फाख्रा सिख्रा। मानसि सासे गोमाबाथ' आरो न'खराव हाखारानो जायो। जों नागिरगासिनो दङ। खावलायो बबेयावबा नुसनबायदोबाथाय खोन्थाहरबा जों न'खरा गोजोननाय मोनगोन आरो।